बारा बुरजा नङा 20 थाखाल'सो केमेरामेन खिफिनो होआखै नोंखो केमेरामेनानो खिफिलाय जोंनिया Welcome to our channel, Mr. Bodos. Today we are going to test different type of snacks. First of all, we have to test tomato yummy chips. Let's start. Too yummy nih. Sana hot benda mana ya? Pintu isi onion flavor ini ya. Ini apa dia? একদম কারা টমেটো নি বাসনা হই দিও Bangsin onion ni smell ada ini apa? American style cream and onion under rice na leh. Para taste mana hi ke? Tentu baik ke? Next time mix lagi berada जाना था guys. Too yummy. Macho chili flavor में guys. Amul macho. बढ़िया आराम से Gimana nih? Ini kok mana yang? Maso sili. Mau kan lalu nih mana beri kan? Ini sere ni ketiasi mendang. Ini sere ketiasi mendang. Iya, ya aku geo. Matro kara tomato ni Cuma jangan sendiri nih cai. Ini kan barang gimana sih? Taste ya kok, taste guys. Ikon yang kona. Next time, Uncle Chips guys. Jadi itu anti chips na ibu dong onde, gimana? Uncle Taiwan kita nanya gimana lagi? Bazar wanti pe chok ni da. Kayak gini. Bingo medengel. Siku kasih mix kayak ya kan ini famous tha. Uncle Chips. Guys, नहीं बार Uncle Chips लाने देंगे. Medengels. Agul tes menemin kebudahannya bara iman tes pelai. Potato ni memang ada betul, কিন্তু isi sungki bara na. Short kita. Side out. Sana ini ya nih lagi. Bingo apa bingo? Uncle Chips ang ni highest favorite ini. Highest ikut mo mana Uncle Chips. Bingo. Nang kemana di undang Uncle Chips? Kurang mana gitu sungki bingo jalan mana? Plain salted liur karena tuh sungguh itu baik bisa jangan nanti. Bingo kerja pot mana deh jalan nih. Taste mana? Bingo barat tes mana nih ke highest tes ikut mana? Nah, ibar coklat balls na. Mari pang taste ka na ini ke? Sakar na mo. Sakar na ini ke? Balls ke? Dapat rakyat kan? Oh, guys ni mawala tu lah tu sir. Jalan ni kan. Taste ka na lebar ni. Aku tesan gya. Sana ini guys, baru kemudian. Mai bahasa iya, dan tuh sih di kunsu ya. Ini kuno bahaya mai bag gede lirlana nane. Useless food. Itu gede dengar na. Ini baik gede. Saya lewat guli lang gusto. Apa gana? Side out. Popcorn guys, nih diamond nih. Leader है हमने. सर कमी के बड़ी Satkins masala sana dal. Biasa kan ya bias. और sini sini guys, saya menang kata itu. Popcorn kalau cabai thai जाने वाले क्यों बोले? हमारा कमेंट टेस्ट करना ही नहीं बेटा मॉडल नहीं है. Kayak siapa dalam naam gini ya na? Terus dia mana mabale? Man gini je. Baik guki di bas nama ijaba. Sungkir guki, ikut wajar ini terus. Kau dengar ya betul? Kot mana dah iman bara macam mana yang ini mana boy benih jenis tes ini ngamba. Dah bara iki man. Ikan ini, popcorn nggak konsen markom. Next time jangan ini say moon chips nya tomato twist, guys. Wow. Wow, beri. Nenek. Oh, mama. Apa tu guys ni mama. Boleh jangan. Beri mana kau tu? Mana beri tomato mana ni? Gedang. Nama moon chips. Tomato twist. Tomato twist mana
टमेट' दङ आरो इयाव आरो खद मोनाखै जानानै आं Sakit. जाफिननो खनसे थेवबो इमान टेस्ट नङा बेलुन जोंनिलाबो Iya. iya wow जाखाबाय नोंनिया इफोरखौ बाथ' थ'नोसै दा जानायाव थांलायनोसै बारो आमुलफोरबो दं दे नै जोंनिया जायखौ लोंगोन बायमान माने सानदुं सानदुं आलौबा इमान बारा माबाबो नङा बियारद्रायबो नङा मोजाङानो ओमफ्राय टेस्टआ खिन्थु निजा निजा टेस्ट थायो ना निजा निजा टेस्ट होयो फ्लेभारा बेलेग बेलेग टमेट'नि फ्लेभार फैदो आरो नै बेबो मा इयो Popcorn. पपकर्न आनो आंनि फेभरेट इबो सया स्टिक wow बिराद मोजां मोदोमनायदो गाइस कत दोङो बुस्थुआ दहाय बिंग'खौ नाम्बाराव दोन्दोंमोन नाम्बार 2 फैबाय आंनिया फार्स्ट लिस्टआव माबाया दोङो नाम्बार 1आ इ दोङो आंनि बायदिबा ओमफ्राय नाम्बार 2 आंनिया दे गाइस सेकेन्ड नाम्बाराव नै दोङो सया स्टिक बरिया मोनदों जानानै जानायखौ सया स्टिक गाइस माबायदि मोनदों सया स्टिकखौ आं मोजां मोनखायो माने सया स्टिकआ गाइस जानानै एसे आराम मोनो आरोना गोथाव जायो बेलेगनिया साइकेल दोनथ'बाय बेखौबो मोजां इबो टेस्ट जायनियाबो गोबाव जाबाय हिरानैबो यामि सिसा पपकर्न बरिया फिनिसलै आं खनसे गोथावथार मोनदों साइडआव जों दा गोदान मोनसे लानोसै माखौ लानाया हामगोन बेखौ लानो नामखौ बुं मा नाम बिंग' पटेट' चिप्स र' गाइस मोनसे बाथ्रा जोंदि जालांबाय थादों नोंथांमोना माखौ मोजां मोनो कमेन्टआव खोन्थालांबाय था आरोना ना मा होनो नोंसोरनि माया फेभरेट बेखौ कमेन्टआव खोथाबानो जाबाय कमेन्टखौ लांथार खिन्थु ओरैनो थांना कमेन्ट होलासिनो खनसेनि बलखौनो जाना होबावदों आं बाय आलौनाय मोनदों बिंग' पटेट' चिप्स अनियन फ्लेभार दं इयावबो ना क्रिम एन्ड अनियन लिरनाय दंखायो क्रिम अलरेडि दं जाबावनि होनबा जा बडिफोरा बारायगोन भिटामिनफोरखौ बारायगोन नामा इयाव थानांगौ फुड मोनदों न' माबायदि मोनदों नोङो टेस्ट मोनदों आं बायमोन टेस्ट दङ गोथां माबा बिलाइ दंलायो गाइस नै एवनानै होनाय बिंग' पटेट' चिप्स साइडआव दोनथ'बाय बेखौबो नेक्स्ट जोङो बयनिबो फेभारेट होनना बुंजायो माने बर'नि मिमि जायो बांसिन गथ'फोरा जायो दे मिमि बेवहाय आगोल स्कुलाव जोङो बिराद जायोमोन इखो खिन्थु नै गोदान मडेल जायो पुराना मडेल नङा ना नै गोदान मडेल नायो टिकेटआ बेसे फिसा वाइ नो मोजां जायो आगोल स्कुलाव इखो जों ओरैबायदि जायोमोन माने सिगाङावदि मस्ला मोना फार्स्ट टाइम माने जाखांना जानाया जोङो ओइ मालायनि गारखोन्दा मस्लाखौ माने जायोमोन आगोल स्कुलाव माने खायसेया माने मस्ला जाया दा इखो मस्लाखौ माबायामोन ना सोरबा सोरबा जायालासिनो गारलाङोमोन आसिखौ माने मस्ला पेकेटाव सोलायनानै सोलालायोमोन ओइ स्कुल टाइमाव ब्रेक होयोमोन ना इ ब्रेक खमायाव डेन्जारमोन दा जों इखौ बिसिनोसै नै आं बिसिनानै मानो होनबा मिक्सार बानायबावनांगोन ना स्टिम बिसिनि बे बिसिनाया लागै आं इखौ बल खम जालायनोसै हरनै जाखाबाय दे नै थरनै थाखायोना मोनसे पेयाराव मा जरासेयाव मोनसे थायोना जरासेयाव मोननै जरासेयावलाय मोननै थाखागोन जराखौनो जानो मोनो खरस'ल'बा बोरै फिसाथार थाइगौ दानिया आगोलनिया जों मोनजानाया गिदिरमोन अलपमोन ना फिसाथार दानिया नोंथाङा दा मिक्सार खालामगोन मिक्सार खालाम आं पेकेटखौ फिसिनाव एबार थावबो गैया माथो थाव गैया मस्ला गोजा दानिया नङा जाजायो ओरैनो बाय जानो नायो मस्ला लगायना जानो मोजां मा रखम टेस्टआ गैया माबानो बिसि मस्लाखौ लेथ्रा मोनदों माबा आं
Letra nama moजां दाबो टेस्ट नायखानांसिगोन आं ओइ नों ए गरसे गंबो नै Mana tahu nih. Jangan. फार्स्ट टेस्ट नायनि आं ए नोंनो फार्स्ट होदोंसै दे होनबा Jangan. सारै Aku udah mau ya. Barakot mana kalian? Korin deh. Aku beriba mana nih teman-teman. Sama bubur mana deh. Garlic teman deh. खद मोना माने आंना माला खदानो होयो आगोलनि टाइमनियानो दा जों जाथाराखै बेलेग बुस्थु मोनजागासिनो Tes ke milih mana? गोसोनि माबा गोसोनि टेस्ट ना जेने टेस्टआ बायबो सेम जाखालांगोन मानसिनिया Ini bolu jabat ini nah, bener. दे होमबालाय नै एबार नै Amul cool dang nih sih guys. आमुल कुल Leng nih sih na. Amul coba. Wow, keren gini dong. oh Lagi mana? और kemana gua Deh. आमुल कुल बोल दो बोरै जागोन गरनै जानांगौ बगरदोसान बड़ा हरामी हो बेटा Yang sih mana ini? Ya. ए बोल दो जानाया खद जायो Haram mana deh? आमुल कुलखौ फोजोबथारनि नङाबा आमुल कुल लोंना डाइरेक्ट लोंबाय थाबा टेस्टफोरखौ बेलेग मोनजोबगोन बिमानि गाइखेरखौ गोसोखांनाय दी आगोलनिखौ Terus Ustaz mojangan itu dama burjangan. बारा बुरजा नङा 20 थाखाल'सो केमेरामेन खिफिनो होआखै नोंखौ केमेरामेनानो खिफिलायो जोंनिया Macam yang menambah. जानाया केमेरामेनानो खिफिबाय थाबा बोरै जानो Kau dengar ya Ustaz gitu. Dalam bangun dari channel satu tuh. Ibar kita jalan sih. बहुत पुराना दिन नहीं है मैंने प्लेन सोल्टेड डायमंड येलो आंनो गोबोसिगोन मायो बिकाजिनि कुराम माबा पेरि पेरिनो कुराम पेरि पेरिनो व्हाट इज दिस गाइस नाय और dengar Ustaz नाय आंबो नै होनदांग्रोगोन होनबा और पोटेटो लाबार ने दे पोटेटो लाबार फोरनि नै आंखौ मानो मोजां मोनदों मिथिगोना आंकोल चिप्स आरो इयो सेम बोल कने उठे जाबोन जों होमबा जाथला आंखौ साइडआव आलु जाग्राफोरा बांसिन जायो इखो नै इखौ जागोन आं कुराम पेरि पेरिनो दे बिसिनाय नायनि बोरै टेस्टा वास सेम सेम आला नायनि र' आंनि बुस्थु नङा दै कुराम पेरि पेरिनो आं सुखुवाखै थार क्लास मोनदों जानानै इखो सुखुवाबाबो लास्ट खेबसे जागोन एसेबो खद मोनाखै जानानै जागोन जा जालादि सोफिना दोननोसै खद मोनाखै बायबो आमुल कुला लोंथारनायनो नै गाइस पीनाट्स एबार दोङो मायो क्लासिक सल्टेड पिनाट इनोल' बिकाजिनि क्लासिक सल्टेड पिनाट्स Dikaji company ni nah ini di sini kod men itu men dia badam jana itu mana oleh ne Doria
Protein bareng ini, saya berapa protein? Tiasana malah, tiasana. Ibar jangan jangan nih. Dikaji aja. All time favorite. Dikaji buji आंनि. Gesting जागुलायनाय जादोंमोन खाननैसो हिlang yang ओंखामबो जानो लांबाय थायो. Mana kita mau nih? Di sini. Sare deh buat mana lagi? Mana kau jadi tak sare? Akhir satu sebau. Kayak kira nih. Nih cari lagi di taja tuh dan nggak. Ini saran akhir mana bagus sih no guys. Belek sendiri. Mau huni juga akhirnya sama. Kau jadi ya dikaji nih. Aku nubai tak bon. Dikasih ke जायगायाव फोजोबखांदो जोङो. Dalam dah. नै guys, ibar दोङो केक. केकनि नामा इयो कप केक. Ma brand ini mana? ब्रेन सेन बादो. आं मानो बोरै बिसिनो रोङा नों. Kau nak apa tu? Bor ya. Keket बिसिनाय लोगो लोगोनो देन्जार साफा मोदोम दे. Wow. Ah, Wah guys, krim mana ada bor. Siap mana ini? ye. Wow. Krim apa ya? Kira kita mau dong nih, jangan ini. Kita mana kira? Dikasih. Aja pilih. Oh enggak, makasih nih. Mana mah angkel. Sorry guys, Guys, ibar sulbul. Sulbul नामखौ खोनाबा मोनसे भोजपुरिनि सल' माबा माने भोजपुरिनि सल' गोसोआव फैयो आरोना. Masa lo? बेफोरबायदि टाइपनि सल'. सुलबुलखौबो आगोल बिराद जाग्रा जादोंमोन खाननैसो. Sulbul ke barah hikmah lain kan? Alaba mentera apa zahir na? Sulbul ke? केमेरा उनाव थाग्रा मानसिफोरखौ बिराद बरिं नुजोबो आं. बे लांफायबाय नाव. Ibar naik kondisi tu बिसि आं नै crunchy bites nih. सुलबुलनिफ्राय सालांगासिनो. Crunchy bites. Lele, isi gelau. Celong. सुलबुल. Yaman गोलाव दिनिस नुफेरबाय दा आं गथ'फोरखौ. इनि नामा क्रान्चि बाइट्स दोनै. क्रान्चि बाइट्स बुस्थुखौ जाबा Semta nama. बुस्थुखौ जाबा जेमथाथासो मोनो बोरैबा. Tes kan guys. Mana dia? Bikas farm ni nih. Masala muri. Nanti ni. Masala muri. Dal muri chicken puri macam ni. जालमरी. Itu kan nih gede guys. Kira kau minta jana. बांगालि बुरैफोरनि मुरिखौथ' लाखिगासिनो थायो र' मुरमिलानिफ्राय. Itu. खिन्थु नै मसाला मुरि. Ini. Bukan apa Tes ini? ni puri. Wow, padam goreng ni kadang guys ni. Kurang nama ni. Lawas lah. गरनै जाखानांगौ माखासे. Dia bang jani. गरनै जाखानांगौ. Mana kerja? Kau tengah masalah mulia. Ang barang mo saat ini sih guys, sport mo tu jana. Mugdal. Kecil mugdal. बेलेग मोनसे बिसिनाया लागि. Wow. Mugdal guys nih. Nah ini sih beri.
Nah, sampai itu rasanya coba. आं जाया इखो बारा जाबाय थायो एसे सम सम खद मोनो जानानै जाथारनांगौ माने इ माला बिराद कट जानो खिन्थु थाइबा इखो नों जाबाय थाबा पकेट जिलांगोन खिथौ जिलांगोन फैसायानो थानाय नङा खम मालाना बहुद कुवान्टिटिया खम क्वान्टिटिया खम एबार गाइस नैखौ टेस्ट नायगोन केक बिदिनो थाजासिगोन गाइस जाहा नै गाइस रिपस मफिन माबा vanilla cake with vanilla cream vanilla बोरै मोनदों दिनैनो जायो माबायदि मोनदों आं नायगोन एबार नै पनिर भुजियानो एबार आं टेस्ट नायगोन सातपाटा मिक्स नो सातपाटा पनिर भुजिया गाइस किसमिस जाफेरबाय आं पनिर भुजियाखौ गोदैथार मोनो ini जों एबार मा नायनो नै मसाला सिरा गाइस orang केकखौ जाग्रोनो दैनि सिगां सिरा मानेथ' आरो सिरायानोसै एवनाय आरोना टुयाम बादामबो दंखायो बादाम थायो मुग थायो ओमफ्राय पियास एवनाय थायो नोरसिं एवनाय कारि लिभ्स मुग थायो खद जायो जानोना सिरायाबो जाबाय जायाखै मसाला सिरा खद जायो बिदानो मालाय जानानै मा नाम टुयामी माल्टीग्राम नङा माल्टीग्रेन चिप्स नो नायनाय साइज दङ खिन्थु जा बुस्थुआ ना बुस्थुआ साइज दङ रोजा खद दङ आंनि थाखाय इमान टुयाम नङा आंना सिराखौ जाबावनि आं एसे आरो नायनाय कारारे नूडल मसाला नो नै एबारनिया माबा कारारे कजरारे बरिया केकखौनो खदसिन मोनदों आं नै जागासिनो गाइस आंखौ नायना हिन्जाव सानदों नामा ini जा आं ना देखो इसेबो खद मोनाखै बोरैबा लेथ्रा मोनानो मोनदों नै क्रिस्टियान ग्रिन मटर माने इयो गासैबोथ' गोसोआव दङ जानांगौ आगोल उन्दैबा सिङाव गारि मटर मोनहैगोन होननानै जाग्रोनो ग्रिन मटरा टेस्टि मोननांगौ बरिया एसे जाबावनो जायै अलायबाय फोजोबनोसै जों खाखा जालायदो गाइस नै एनिवे गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब